खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, आंनि भिडिअखौ नायगिरि साफ्रामखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै बरायनानै लाग्रोनाय जाबाय। खृष्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोननिसिम बे मोनसे टपिकनि सायावनो फोरबोनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों आरो आसा खालामदों नोंथांमोना थाम्बनेलनि नामफोरखौ नायनानैनो मिथिखाबाय होननानैबो आं साननानै लादों बे समाव। बे टपिकआनो दिनै बेनो जाहैबाय जे बाइबेलनि मथेब्ला मानो बुहुमाव बांग्रि मावो। बेनि सायावनो नोंथांमोनजों जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों आरो मा फोरमायदों बेखौसो नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। आरो बे भिडिअखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो बोलो बा थुलुंगा होनाय खारना दिनै बेनो जाहैबाय जे जोंहा दाख्लि बावैसो साननि सिगां ना मोनसे हादरावहाय बे जुला ना बे प्रनाउन्सिएसनखौ आं बारा मोजां बुंनो हानाय नंला, बे हादरावहाय खेबनैनि बांग्रि मावनायाव गोबांथार मानसि थैनायखौ दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। आसा खालामो नोंथांमोनाबो बेखौ नुनो मोनदों, मिथिनो मोनदों। बे घटनायानो दिनै बे भिडिअखौ लाबोनो थाखाय नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आंनो बोलो होदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै जोङो मिथिनानै लानि जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जे बेखौ लिरनायाव 1600 बोसोर नांदों आरो बे बाइबेलखौ लिरनायावहाय इसोरा गावनो मानसिफोरनि मेलेम नलेजाव गोसोआव थानानै बा खोथा बुंनानै लिरहोदों आरो बेनि सायाव बे इसोरा मा बुंदों बेखौसो नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। आरो दिनै बेल' नंबावा अनजाग्राफोर, दिनैनि मुगायाव साइन्सआबो जोंनो मिथिहोयो जे बांग्रि मावैनि सिगां मा मा घटना जायो सिंफ्राव ना हा सिंफ्राव मा घटना जानानै दिनै हाया मावग्लुबो बा बांग्रि जायो, दिनै बेखौ साइन्सआबो दिनै मिथिहोयो। आरो बेनि सिगां ना बे इसोरानो गासैखौबो सोरजिजोबखानायखाय जों बेखौनो फोथायो बे मोनफ्रोमबो इसोरनि इच्छा आरो इसोरनि आखायावसो। अब्ला फैदो जोङो मिथिनानै लानि जे बाइबेलनि मथेब्ला मानो बुहुमाव बांग्रि मावो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, एस्पेसियेलि जों ख्रिस्टियान जानायखाय जों बेखौ मिथिथारनो गोनांथार। आरो जायफ्रा ख्रिस्टियान नङाब्लाबो आंनि बे भिडिअखौ नायदों, इनायनो थेंक इउ। आरो बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे मिथिथारनो मोनगोन होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो आं मिजिंथिहरदों। बे समाव डियार भिउवार्स, बाइबेलनि मथेब्ला गोबां रोखोमनि बांग्रिफोरखौ गोथार बाइबेलाव दिनै फोरमायनाय आरो बुंनाय दङ। अनजाग्राफोर, आरो दिनै बेल' नङा, बाइबेलाव मोनफ्रोमबो बांग्रि मावनायखौ इसोरनि पानिशमेन्ट बेखौ बुङाखै। मिथिबायना? जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलावहाय मोनफ्रोमबो बांग्रि मावनायखौ इसोरनि राग बा इसोरनि साजा होनाय बा इसोरनि पानिशमेन्ट बेखौ फोरमायाखै। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बेल' नंबावा, नाथाय बियो ओरैबायदि फोरमायो बे बांग्रिफ्रा इसोरनि मोनसे थांखि बा उद्देश्य दिनै बेखौ फोरमायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दा आङो नोंथांमोननिसिम मोनथामसो पइन्टफोर दिनै लानानै फैदों बाइबेलनिफ्राय बे बांग्रि मावनायनि सोमोन्दै ना जोंनि गोथार बाइबेला मा फोरमायदों। आरो बे मोनथामसो पइन्टफोरनि गेजेरजों जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेलनिफ्राय माखासे बाइबेल सिरिफोर नोंथांमोननो फरायनानै आं खोनासंहोगोन बे भिडिअनि गेजेरजों। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। नाम्बार 1 पइन्ट, बांग्रि मावनाया इसोरनि बोलो आरो नुजाथिनायखौ बेखेवना होयो। मिथिबायना? जे बुहुमाव बांग्रि मावो, आर्थक्वेक जायो, बे बांग्रि मावनाया इसोरनि बोलो आरो इसोरनि नुजाथिनायखौ बेखेवनानै होयो होननानै मिथिनो मोननाय जायो।
बे बांग्रि मावनायजोंबो अब्ला बे समाव नोंथांमोननो आङो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन गितफोरनि 68 बालाबनि 7निफ्राय 8 सिरिसिम Psalms chapter 68 verses 7 and 8 आं फरायनि मा बुंदों इसोर जेब्ला नोङो गावनि मानसिफोरनि सिगां सिगां थांफादों जेब्ला नोङो दै गैयै हादरजों थाबायलांदों अब्ला बुहुमा मावग्लुबदों अब्ला बुहुमा मावग्लुबदों नख्राङाबो बिमायनो नखा हाहोदों सिनाय हाजोआबो इसोरनि मोखाङाव इजराइलनि इसोरनि मोखाङाव मावग्लुबदों खोनाबायना अनजाग्रांनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिया जोंनो मा फोरमायदों जे बांग्रि मावनाया नाम्बार 1 पइन्टआव इसोरनि बोलो आरो नुजाथिनायखौ मा बेखेवनानै होयो होननानै नाम्बार 1 पइन्टआव दिनै जों मोननो हादों आरो बेनिफ्राय जों बाइबेल सिरिखौ मोननो हादों जेब्ला इसोरा ना गावनि मानसिफोरनि सिगां सिगां थांफादों आरो जेब्ला मा दै गैयै हादरजों थाबायलांदों अब्ला बुहुमा मावग्लुबदों होननानै बुंदों आरो सिनाय हाजो बा हाजोफ्राबो थोर थोर मावग्लुबदों that means बांग्रि मावदों अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बियोनो जाहैबाय इसोरनि बोलो आरो नुजाथिनायखौ फोरमायनानै होयो that means बांग्रिफ्रा अब्ला बे समाव नोंथांमोननो आरोबाव फरायनानै खोनासंहोबावनि नाम्बार 2 पइन्ट थ' बेनो जाहैबाय बांग्रि मावनाया इसोरनि बिसारनि चिन्ह बा साइनबो जायो होननानै बाइबेला दिनै जोंनो मिथिहोदों जे जों थानाय बुहुमाव जे बांग्रि मावदों बे बांग्रि मावनाया इसोरनि बिसारनि साइन बा इसोरनि बिसारनि चिन्ह दिनै बेबो जायो नुजायो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आरोबाव नोंथांमोननो गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन ना बिखान बिजाब 16 बालाबनि 30निफ्राय 33 सिरिसिम ना Numbers chapter 16 verses 30निफ्राय 33 सिम आं फरायनानै खोनासंहोनि मा होननानै बुंदों आङो बे समाव डिजिटेल एप बेनिफ्राय आङो नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोगोन बेयाव बेबायदि लिरदों आन्थाय खोनाफेरथारै घटनाखौ फोरबोआ जाहोब्ला आर हा गावनानै बिसोरनि दोहोन सम्पथिफोर आर बिसोरबो गोथाङैनो गोथैफोरनि हादराव गोदोलांब्ला नोंसोरो मिथिदो बिसोरो फोरबोखौ नागारनायखाय बेबादिनो जादों होननानै 31 सिरि मोसेया बे बाथ्राखौ बुंखांमारनो बिसोर गसंनाय जायगायाव हाया गावबाय 32 सिरि आरो गासै बिसोरनि दंनाय दोहोन सम्पथिफोरजों लोगोसे बिसोरनि बिहि बिसाफोर आर खराजों लोगो लाफानाय गासैबो हायाव गोदोलांजोबबाय बेबादिनो बिसोर आर बिसोरनि दंनाय मानिया गोथैफोरनि हादराव गोदोलांजोबबाय थ' आसा खालामो नोंथांमोना बे डिजिटेल एप मबाइलनिफ्राय बाइबेल एपनिफ्राय गाहामथारै खोनानो मोनबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं दिनै बेखौनो मिजिंथिहरदों अब्ला बे समावहाय जों बाइबेलनिफ्राय फरायनानै मिथिनो मोनबाय जे बै समावहाय मोसेनि आमोलावहाय मोसेया बेबायदि बाथ्रा बुंफुनायावनो हाया गावनानै गासै मानसिफ्रा गोदोलांदों that means बांग्रि मावाबाथ' माब्लाबाबो ना हाफ्रा ओरैनो गावा बेफोरबायदि घटना दिनै जादों जानांगौ होननानै आं सानो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बेनिखायनो बांग्रि मावनाया इसोरनि बिसारनि चिन्ह बा साइन दिनै जायो बेबो दिनै नुजायो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आरोबाव जोबथा नाम्बार 3 पइन्टखौ आङो नोंथांमोनजों बे समाव शेयार खालामबावनि
बेनो जाहैबाय बांग्रि मावनाया जोबनाय बोथोरनि साइन बा सिनबो दिनै जायो बे बांग्रि मावनाया बे आर्थक्वेक जानाया जोबनाय बोथोरनि मा जायोनो साइन बा सिनबो दिनै जायो दिनै जोबनाय बोथोर होननानै बुङोब्ला जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय साफ्रोमबो दिनै बेनि सोमोन्दै मिथिगौ नाथाय जायफ्रा ख्रिस्टियान नङा बेखौ बिथांमोना मिनिगोनसो आरोखि ना बुजिनाय नङा आरो दिनै बेल' नङा जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेरावबो जायहा इसोरजों गोथौ सोमोन्दो गैया जायहा इसोरनि जिउजों दैदेनजानाय सुफुंजानाय नङा बिथांमोनाबो गोथार बाइबेलनि रावफोरखौ माब्लाबाबो इजियै बुजिनो हाया मिथिनो हाया मिथिबायना फरायब्लाबो बाइबेलखौ नायनानै फरायब्लाबो बिथाङा गोसोआवनो हाबनायबो नङा बुजिनायबो नङा मिथिनायबो नङा तो बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामबाय जे बांग्रि मावनाया जोबनाय बोथोरनि साइन बा सिनबो दिनै जायो जों दिनै बेखौ मिथिथारनो नांगोन आरो दिनैनि बे मुगायाव गोबांथार गिदिर गिदिर इसोरनि दासफ्रा जोंनो फोरमायो इसोरनि गिदिर गिदिर नाबिफ्रा दिनै फोरमायो जोङो दायो जोबनाय मुगानि फारसे जों दिनै आवगायलांगासिनो दङ जोबनाय मुगानि खाथियाव जों दिनै गसंगासिनो दङ बा थांनानै थागासिनो दङ जों बेखौ मिथिथारनांगोन आरो गावखौ इसोरनाव मोजां गोथार नंगौ सैथोथा जों दिनै लाखिनो नांगोन अब्ला बे समाव बाइबेलनिफ्राय आङो फरायनानै खोनासंहोनि गाहाम खौरां माथाइनि 24 बालाबनि 7निफ्राय 8 सिरिसिम आं फरायनानै खोनासंहोनि बेयाव बेबादि लिरदों 7 सिरियाव मोनसे हारिया गुबुन मोनसे हारिनि जेंना मोनसे रायजोआ गुबुन रायजोनि जेंना सिखांगोन जायगा जायगा बांग्रि मावनाय आरो आंखाल जागोन नाथाय बेफोर गथ' सारिनायाव जानाय आइखां बायखां बादिल' खोनाबायना बेबायदि घटनाफ्रा माब्ला जागोननो बेनि गोजौफ्राव आरो गाहायाव बाइबेलखौ फरायनानै नायोब्ला जों दिनै मोननो हायो जेब्ला फोरबो जिसु ख्रिस्टआ बे बुहुमाव फैफिनथारनोसै आरो बे बुहुमनि जोबनाय सान बा मुगाया जाथारनोसै बे समाव दिनै बेबायदि घटनाफ्रा दिनै सुरु जागोन जाजेनगोन होननानै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मिथिहोयो तो बेनिखायनो बांग्रि मावनाया जोबनाय मा बोथोरनि साइन बा सिनबो दिनै जायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बेनिखायनो बेफोरबायदि घटनाफोर जायोब्ला जों दिनै फोरबोनि गाहाम बाथ्राखौ गोथार बाइबेलनि रावफोरखौ बिजिरनानै जोङो बुजिनो नांगोन मिथिनो नांगोन आरो गावखौ इसोरनाव नंगौ मोजाङै दिनै लाखिनो नांगोन तो अनजाग्रा देयार भिउवार्स आसा खालामो नोंथांमोना बाइबेलनि मथेब्ला बुहुमाव मानो बांग्रि मावो बेखौ फंनैसोब्लाबो मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं दिनै बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरदों तो हामबायसै आसा खालामो नोंथांमोनजों आरोबाव उननि समावबो फोरबोनि गाहाम बाथ्राजों भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे लोगो मोनफिनबावगोन माबा मोनसे बाथ्रानि गेजेरजों लोगो मोनफिनबावगोन होननानै मिजिंथिहरनानै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय तो हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय